खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एनएफ रेलवेनि रेडिअ प्रटेक्शन फर्सआ सा 40 गथ'साफोर आरो 2 आइजोखौ बोखांदों। बदरुद्दीन आजमलआ गीताश्री तामुली आरो आइजो माहारिनि सिगाङाव निमाहा बिबाय। गुवाहाटीआव उद्योगपति मुकेश आम्बानी। एडभान्टेज आसाम 2.0 खौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवबाय। आसामाव आदानि ग्रुपआ 50,000 कोटी रां इनभेस्ट खालामगोन। रैखाथि हान्जानि गोख्रों सिग्रोमनायाव हाथियार लाग्रा सुबुंफोरा सारेन्डार जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा सानजा सिमायारि रेलवे एबा नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि रेडिअ रैखाथि बिफाना 2025 मायथाइनि 1 निफ्राय 14 फेब्रुआरिनि गेजेराव गुबुन गुबुन रेल स्टेशननिफ्राय सा 40 उन्दैसाफोरजों लोगोसे 2 आइजोखौ बोखांनानै रैखा खालामनो हादों। बेनि उनाव रैखा खालामजानाय एबा बोखांनो हानाय उन्दैसाफोरजों लोगोसेनो 2 आइजोखौ फाहामथाय होनो आरो मोजाङै जोथोन लानो थाखाय चाइल्ड लाइन बे सोरखारि फसंथान एबा एनजिअ बिमा बिफा आरो सोरखारि रेलवे पुलिस जायगायारि पुलिसनो गथायनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि रेलवे रैखाथि बिफाननि बे आगाना सुबुं ट्रेफिकिं होबथाग्रा खारलांनाय गथ'फोरनि रैखाथि आरो गथ'फोरनि सोबख'नायजों जुजिनायनि फारसे रेलवे रैखाथि हान्जानि सोलिबाय थानाय नाजानायफोरनि मोनसे बाहागो, जाय रेलवे दावबायारिफोरनि थाखाय मोनसे सांग्रां जोथोनगिरि महरै गावनि बिफावखौ थि खालामो। 2025 मायथाइनि फेब्रुआरि दाननि गेजेराव रैखा खालामनाय हाबाफारिनि मोनसे फारियाव रेलवे रैखाथि बिफाना गोब्राब थासारिफोराव फिनजाथाय खालामनो गोख्रैथिजों खामानि मावो। 2 फेब्रुआरि खालि क'क्राझार रेलवे स्टेशनाव क'क्राझारनि आरपिएफ हान्जाया सासे 17 बोसोर बैसोनि फिसाजोखौ रैखा खालामनाय जादोंमोन। मोजाङै सिनायथिनो हानायनि उनाव बेखौ रैखाथि महरै गावनि दिथागिरिनि आखायाव गथायनानै हरफिननाय जादोंमोन। बेबायदियैनो 5 फेब्रुआरि 2025 मायथाइयाव किशनगंज रेलवे स्टेशनाव किशनगंजनि आरपिएफ हान्जाया सोनाब बेंगल आरो बिहारनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय खारलांनाय 5 उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामदोंमोन। बे उन्दै गथ'साफोरखौ थाबैनो चाइल्ड लाइन किशनगंजआव बिहरनाय जादोंमोन, जायनिफ्राय बिसोरनि रैखाथि आरो मोजां जानायखौ रोखा खालामनाय जादोंमोन। 12 फेब्रुआरि खालि कटिहार रेलवे स्टेशनाव मोनसे मख'जाथाव रैखा खालामनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव कटिहारनि रेलवे प्रटेक्शन फर्सनि टीमा आरोबाव 5 खारलांनाय उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन। बे गथ'फोरखौ थाबैनो चाइल्ड लाइन कटिहारनि जोथोनगिरिनि सिङाव दोननाय जायो, जायनिफ्राय बिसोरनो गोनांसिन फिननाय आरो हेफाजाब होनो हायो। नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेनि रेलवे रैखाथि हान्जाया रेलवे दावबायारिफोर जर'खायै खुदियाफोर आरो आइजोफोरखौ रैखा खालामनो थाखाय गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ, जायफोरा ट्रेफिकिं आरो सोबख'नायनि थाखाय लोरबां। रैखाथि सान्थ्रिफोरा रैखा खालामजानाय सुबुंफोरनि रैखाथि आरो फिन फसंथानखौ थि खालामनो थाखाय चाइल्ड लाइन, एनजिअ, जायगायारि पुलिस आरो गुबुन गुबुन मावख'आरिफोरजों सांग्राङै हेफाजाब होगासिनो दङ। दावबायारिफोरखौ सांग्रां थानो थाखाय थुलुंगा होनाय जायो आरो आरपिएफ हेल्पलाइन 139 जों सोमोन्दो खालामनानै सुबुं ट्रेफिकिं एबा दुखु गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय जायखिजाया सन्देह गोनां मावखान्थिखौ फोरमायनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। गावनि बावसोमनायखौ हमथानानै सा सानजा सिमायारि रेलवेआ रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामगासिनो दङ। गासै ओनसोलाव मोनसे रैखाथि गोनां दावबायारि लोगोआरि आरो बिबान गोनां रेलवे नेटवर्कखौ गोख्रों खालामगासिनो दङ। बि बरुवा कलेजनि असमिया बिफाननि एस'सिएट प्रफेसर डक्टर गीताश्री तामुलीनि सायाव बदरुद्दीन आजमलआ लाजि फोनांनाय बानबुंथिनि हेंथायै रायजोनाङै फिनजाथाय होनायनि उनाव निमाहा बिनांगौ जाबाय। मख'नो गोनांदि गीताश्री तामुलीनि थिसनथायनि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिधान सभायाव बानबुंथि होदोंमोन। बेनि उनावनो रायजोनि राजखान्थि थासारिनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव फिनजाथाय होनो थांनानै बदरुद्दीन आजमलआ गीताश्री तामुलीखौ लाजि फोनांनाय बानबुंथि होदोंमोन। गीताश्री तामुलीनि सायाव आजमलआ होनाय बानबुंथिया
गासै रायजोआवनो फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। बे थासारिनि गेजेरजों नेशनेल कमिशन फर वुमेनआ आजमलनि हेंथायै एजाहार दाखिल खालामो। बेनि उनावनो बदरुद्दीन आजमलआ मोनसे भिडिअ मेसेजनि गेजेरजों गीताश्री तामुली आरो गासै आइजो माहारिनि साखाथियाव निमाहा बियो आरो आइजोफोरखौ आं मान होयो। आंनि बिमायाबो सासे आइजो, आंनि बिहामजो, आंनि रोजा रोजा फरायसुलिफोराबो आइजो होननानै आजमलआ बुङो। बबेखानि आं गीताश्री तामुलीखौ लाजि फोनांनाय आरो लाजि फोनांनो बुङाखैमोन, नाथाय माखासे सुबुङा बेखौ बानायदों। मानो बेबायदि खालामदों बेखौ आं मिथिया। आंनि बे बाथ्रायाव अखिल गगैनि बिसिया दुखु मोनदोंब्ला आरो गाज्रि मोनदोंब्ला आरो जायखिजाया आइजोआ गाज्रि मोनदोंब्ला आं बिसोरनि साखाथियाव निमाहा बियो होननानै बदरुद्दीन आजमलआ बुङो। गुवाहाटी नोगोरमायाव सौफैबाय भारत हादरनि मुंदांखा उद्योगपति मुकेश आम्बानी। गुवाहाटी खानापारायाव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानो थाखाय गुवाहाटीयाव फैदों रिलायंस इन्डास्ट्रिजनि चेयारमेन आरो उद्योगपति मुकेश आम्बानीआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि 10 रिंगायाव लोकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव सौफैयो आम्बानीआ। ओरैहाय आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकाया लोकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव थांनानै मुकेश आम्बानीखौ बरायहोयो। बिरखं गाथोनाव बिहु मोसानाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानो फैनाय उद्योगपति मुकेश आम्बानीखौ बरायो। मख'नो गोनांदि एडभान्टेज आसाम 2.0 आव भारतनि मुंदांखा उद्योगपति मुकेश आम्बानी, गौतम आदानीजों लोगोसे माखासे उद्योगपति आरो 60निबो बांसिन हादरनि रां खाथायगिरिफोरा बाहागो लायो। दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंनाय एडभान्टेज आसाम 2.0 सन्मेलनखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवबाय। बे हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नरेन्द्र मदिनो गांसे गामसा, गान्दानि सिनायथि आरो कामाख्या मन्दिरनि सिनायथिखौ होनानै बरायो। एडभान्टेज आसाम 2.0 बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, मिरुनि मन्त्रि एस जयशंकर, सर्बानन्द सनवाल, ज्योतिरादित्य सिन्धियाजों लोगोसे मिरुनि आरो आसामनि गोबां मन्त्रि आरो रां खाथायग्राफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे समाव गुवाहाटी नोगोरमाया बिजनेस हाबनि महर लादों आरो भिआइपि, भिभिआइपि सुबुंफोरजों होंगो दोंगो जानानै दङ। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारिजों खुंगासिनो थानाय एडभान्टेज आसाम 2.0 आव 60निबो बांसिन हादरनि आरो नखर हादरनिनो रां खाथायग्रा एबा इनभेस्टरफोरा बाहागो लागोन। दिनैनिफ्राय गुवाहाटीआव जागायबाय एडभान्टेज आसाम 2.0 सन्मेलन। साननैनि हाबाफारिजों खुंनाय एडभान्टेज आसाम 2.0 खौ दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानाय भारतनि मुंदांखा उद्योगपति गौतम आदानीआ आसामाव 50,000 कौटि रां खाथायनो एबा इनभेस्ट खालामनो फोसावदों। जोबोद गोग्गानायजों आं दिनै फोसावोदि आदानी ग्रुपआ आसामाव 50,000 कौटि रां खाथायनायनि खोथा होबाय होननानै एडभान्टेज आसाम 2.0 नि हाबाफारियाव आदानी ग्रुपनि चेयारमेन गौतम आदानीआ बुङो। रिपर्ट बायदिब्ला आदानी ग्रुपआ आसामाव बिरखं गाथोन, एर'सिटि, नोगोर ओनसोल, गेस रानदिंनाय, ट्रेन्समिसन, सिमेन्ट आरो लामा हान्थामेलानि इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांहोनायनि थाखाय 50,000 कौटि रांखौ खाथायगोन। बबेखानि आदानी ग्रुपआ रां खाथायनायनि गेजेरजों आसामनि रांखान्थिया गोख्रोंसिन जागोन आरो आसामखौ जौगाखांहोनायाव मदद खालामगोन होननानैबो गौतम आदानीआ गावनि बिबुंथियाव बुंदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नोजोरा मुंदांखा भाइब्रान्ट गुजरात ग्लबेल सामिटआ सोलायदोंमोन, जाय मोनसे जोंख्लाबनाय महरै जागायजेनदोंमोन आरो दा बेयो मोनसे हादरारि जांख्रिथाय महरै नुजाबोदों, जाय मोनफ्रोमबो रायजोखौ रां खाथायनाय, सालायजानाय रांखान्थियारि सोलायनायनि गोहोखौ आजावनो थुलुंगा होदों होननानैबो गौतम आदानीआ बुङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आदानीआ कामाख्या मन्दिर आरो बुरलुंबुथुर दैमाखौ मान बावनानै आसामनि हारिमु आरो मिथिंगायारि उनमोनथायखौबो गोसोखांदोंमोन। आसामनि सोलायनायखौ मोनसे बोहैलांनाय दैमाजों रुजुनानै बिथाङा बुंदोंदि जेरै गोहोगोरा बुरलुंबुथुरा बे रायजोनि नुथायखौ गोदान महर होदों,
आं बुंनो नांगोन दि जोंनि मानिजाथाव गाहाय मन्थ्रियाबो जोंनि गासैनि थाखाय जाथावनाफोरखौ गोदान महर होदों। मणिपुर रायजोनि सोनाब इम्फलनि थागिबि सुबुंफोरा सनिबारखालि चेंजामेन पुलिस थानायाव गोबां हाथियारफोरजों लोगोसे गावसोरखौनो सारेन्डार खालामदों। मख'नो गोनांदि बिसोरो गावसोरजों लोगोसेनो गोबां हाथियार जेरै मेगजिनजों लोगोसेनो गंसे एमएमसी कार्बाइन, गंसे डाबल बेरेल गान, मेगजिनजों लोगोसेनो गंसे आखाइजों बानायनाय राइफल्स, गंसे .32 पिस्टल, थरथाम 36 SE हैंड ग्रेनेड, गंसे LMG मेगजिन, गंसे इंचास मेगजिन, एकेनि गरथाम गोथां गुलि, थरब्रै स्टान ग्रेनेड, थरब्रै स्मक ग्रेनेड, थरबा टेयार स्मक सेल आरो गंसे 4K हेलमेट बायदि हाथियारफोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होदोंमोन। बेनि अनगायैबो सरासनपुर पुलिस थानायाव जायगानि थागिबिफोराबो गंसे मेगजिनजों लोगोसेनो 7.63 mm SLR राइफल आरो मेगजिनजों लोगोसेनो गंथाम .303 राइफलखौ गथायहैदोंमोन। बेराफारसेथिं रैखाथि हान्जाया रायजोनि हाजो आरो जौयेन ओनसोलखौ थांखिनानै गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों थौबल जिल्लानि लेंग्रटेल पिट्रा फुट हिल्सनिफ्राय गंसे SLR राइफल्स, गंब्रै SLR मेगजिन, एकेनि गर 105 गोथां गुलि, 7.62 mm नि गर 142 गोथां गुलि, 5.56 mm नि गरथाम गोथां गुलि आरो .303 नि गरथाम गोथां गुलिफोरखौ पुलिसा जब्द खालामनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।